जा मैया सेन सानायाव दिनैहाय ना मोनदों, खांख्राइ मोनदों, खुसिया मोनदों नैहा। खांख्राइयाबो जि मोजां मोजांखा, नायाबो हनै नाथुर, बोथिया, फिथिख्रि ना, नै मासेया खावै ना, थुरि ना, गोरि बायदिसिना ना मोननाय जादों। हाय गाइस, आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। स' नोंथांमोना नायनो गोसो दङबा नायलांबाय थादो ना मा होनो। बिदिबा आं स्टार्ट खालामनोसै। नाखौ सायनानै लाखाजोब्बाय आं नै, हालदै फुना लाबाय आं एसे, आरो खांख्राइखौबो सायखाबाय नै मोजाङैनो। सारायखौ गुदुं खालामना लाखाबाय आङो। थाव होनोसै दा। नाखौ होनोसै आंहा दा, थाव गुदुं जाबाय नालाय। नायानो मोनबायना आंहा, खांसै आं दा बेखौ। एवखांना लाग्रोबाय आं बेखौ, दाहाय खांख्राइखौ होनोसै। नाया गोरलै गोरलै ना सेवबायमोन एसे, ओंखायनो गेब्लेदों नाया। ना फिसाफ्रा नाथुरा बारा गेब्लेदिया, बोथिया नायाबो गेब्लेदिया। फिथिख्रि ना गोरलै गोरलै दंमोन, एसे सेब्रुं दंमोन, ओंखायनो गेब्लेबाय खोमा। एवखांबाय नै आं दा। ओंखारलाय माथो गारिफोर। थास' आथिं होनोसै आङो। संख्रि एसे खालामना होनोसै। Hoनोसै आङो एसे। मस्ला, जिरा, फानलु, हाइजें देनोसै आं दा थबसियाव। देखांबाय आं दा। एखेबारे उनाव ब्लाव ब्लाव जोंबाय औवा बनना, जोंबाथाय जोंखायो। नाखौथ' होथ'वाखैनो आं दाबो।
थास'आ एसे रुइग्रोथों बिनि उनावसो होगोन आं एसे सानसै आं एसे साना होबाय थास'खौ थास' सानाया जाबाय आंना दा नाखौ होनोसै आङो निया नाखौ होबाय एबार खोबहाबना होनोसै मोननायाव संख्रि होनानै खांसै आङो दा मोनसेथिं दालि मैगं संहरनोसै आङो दाना हाजिरा बोराया माबा जायानो पियास जायानो मिरामिससो Iko naik siang dah, udah nama nak mozangay. Nak naji mozang tak ada gemuk-gemuk ni. Nak ni ane. Ebar muita isi karena nasi. Testi jangan tak kaya, film jangan tak kaya. Songkrian, saya songkrian kemana tu ya? Bisa kini jiran, songkrian tu nana ke? Songkrian tu ke? Oंख्रिया मोनबाय नानाया 5 मिनिट उनाव खांसै आङो जि गोथाव जाखादों टेस्टि नाथुर ना निया खांख्राइ ओंखामानो दिनै बांसिन खहाबलायथारगोन थास' आथिंजों नाजों ओंख्रि संनाया दिनै ओंखामानो आंना बांसिन खहाबलायथारसिगोन दालिजों सयाबिनजों मोनसिगोन नै आंना